नांखो जायगाखौ नायनानै मोजां नांबाय लाइनसो बोगोन जों दा माने मेथाइ बागानाव फैलानो होनदोंमोन हाब बे डाइनासरासो दङ इयाव हेल' लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय दिनै माने गवालपारायाव बेरायनो फैदों आरो ना गवालपारा टाउनाव फैयो बिराद गोबाव जाबायमोन फाइनालि दिनै फैबाय आरो ब्रह्मपुत्र सेराव थांगोन माबायदि भिउ जानानै दं नोंथांमोनाबो नायलांबाय था बिदिब्ला आंनि भिडिअ दारैनो ना मा होनो लोगोफोर नै बिजा दं आंजों बाजै आरो नै नानिया गोबाबाय दुरबल देहा आरो जा दं नै सुमुर बेयो सिभिल हस्पिटाल मेन लोगोफोरजों माने मेन टाउन माने सफैबाय दायो माने बाजै हटेलनि खाथियाव फरेन्स हस्पिटालाव हाबग्रो माने बाजैना एसे बेमार जानानै दं मानो होनब्ला दाखालिनिफ्राय प्रेसार दावखोनानै दं आरोना प्रेसारखौ चेक खालामगोन दिनै माने फरेन्स हस्पिटालाव आरो माबादो डाक्टारफ्रा आं मिथिया बारा फरेन्सआव ओरैनो माबादो डाक्टारफ्रा फरेन्सआथ' मोजां डक्टरानो गासिबो ओमफ्राय मा जादों होननानै दं दा माने प्रेसारसो होननानै प्रेसार माने खर' गिदिंबाय थायो आरोना ओमफ्राय जोंनि खाथि लखिफोरनि डक्टरजों ट्रिटमेन्ट लादोंमोन हामा ओंखायनो दिनै गवालपारा सोनोग्राफि खालामनि र' मा बुङो जिरायनानै दं जोङो माने हस्पिटाल सिङावनो ओमफ्राय नानिजों आरो बाजैया थांबाय सिङाव ओंखाम जाग्रोबाय नै दा बाजै हटेलाव एसे जागासिनो दं नै दांगासिनो दं बेयावबो ओइ जों सानै जागासिनो दं मा बेदरलाय दाउ बेदर जादों माने हस्पिटालनिफ्राय ओंखारबाय ओंखामबो जाबाय ओमफ्राय नै बाजैया जिरायनानै दं बेयाव ओमफ्राय बाजै मा हमलांखो ओरैनो माने नर्मालसो जेबो गैया नेगेटिभ टेनसनाव जादोंनो माने डाक्टार खानायाव थांदोंमोन मिया लखिफोरनि हस्पिटालाव बेयाव माबा मुलि लिरलाबायो बिसोर माने बारा नायस्लाबा ओरैनो लिरनायावल'सो एक्सपार्ट बांसिन आरोना ओमफ्राय दिनै गवालपारायाव फैबाय सोनोग्राफि खालामबाय मोनबो बेमारखौ हमफ्लांनो मोनाखिसै ओमफ्राय ओरैनो भिटामिननि थाखायल' दुरबलनि थाखायल' हरबाय आरो बे मोनसेल'सो हरदों बेमारानो गैयानो बे मोनसेल'सो आरो गवालपारायाबो बिल्डिं गोजौ दंथारोलै बिराद मोजां जामारबाय ना सिगां फै फैबाय जोङो नै नरनारायणनि गाहायाव नोंथ' दिनैसो नुखादों बादि मोनखादों आङो नोंथ' दिनैसो नुखादों बादि मोनदां नुवाखै थगायनाय नोंनि नङा गाहा मानो माबा गुराखै नागिरबायमोन मोजां नङा होननानै ट्रेन नोंलाय दिनै फार्स्ट टाइम नामा ओमफ्राय बेयाव न' दङ गाहायाव ब्रिजनि गाहायाव बरिया नै इयाव सुट खालामनो बिराद मोजां जागोन मैगं थाइगं गायदों लोगोफोर नै जों दा माने ब्रह्मपुत्र सेरावनो सफैबायना ओमफ्राय दैया रानजोब्बाय आरो बोरैबा नायोब्ला लांदां मोनना बे गिनायबो मोनखां बोरैबानो केमेरायाव बारा क्लियार जाया जानो हागौ मेगनजों नायबा क्लियार एखे मोजां नुयो आरो भिउखौ मा नांखो जायगाखौ नायनानै मोजां नांबाय सेराव फैनानै दै बुस्थुखौलाय गलामलालाय लावखा दं थांसै टाइम जाबाय माने मेन टाउनाव फैफिनबाय ओमफ्राय बिशालाव हाबनोसै आरो बिशाल मार्केटाव नै माबा लागोननो नानिया मा लागोन बुङानो लाजियो नै बिशाल मार्केट माने बिनो दा हाबैसै बिशालाव सिङाव हाबफैबाय बिशाल मार्केटनि मोजांथारलै बुस्थुफ्रा दिनै माने फार्स्ट टाइम फैनानै बिराद मोजां नांखादों बिराद मोजां दङ हि जोमा माने बिराद माने डिसकाउन्टआव मोननो हायो आरोना बांसिनानो लेडिसनिखौ नुग्रोबाय आं आरो दं खोमा जेन्ट्सनिबो माने बिदिनो नायलांबाय थागोन आरो ओमफ्राय आरो गोजौआव दंबावो आरो गोजौआव गाखोलांनांगोन आरो
माबोरै नांखो नायनानै आरो मोनसे फसायाखै मोनसे फसायाखै मोनथिखाबाय आं माबायदि दा धोरोमनि जागोन फिसा खालामलांदोंमोन आङो फिसायानो गैया आरो गोजौआव थांनांसिगोन दायो मा लाखो मा बुस्थु इयो लाइनसो बोगोन मा होनदो मा खोमा मुस्रायग्रा जों दा माने सारि थला गोजौआव फैबाय दायो गोजौसिनाव आरोना ओमफ्राय बेयाव मा दं मोनथिबाय जानायल'सो जानाय फुरा जानाय नायदो बिदिब्ला थोरसि माबा माबिसो दंला बेयाव जानाय जानाय बुस्थुनिल'सो इयाव ना बायदेरनि मोनसे जानो लुबैबाय माखौ बायनो होन जों दा माने मेथाइ बागानाव फैनानै बिराद गोसोखौ मोजां मोन्दों जानो सुलुबदों आरो ना बिराद मेथाइ बागानखा आंथ' मेथाइ आरोना जाखुमाब्ला जेबो फात्ता मोननाय नङा खोमालै मा लागासिनो दं डाइनासरनि बुस्थु बेखौ लानो होनदोंमोन हाब बे डाइनासरासो दङ इयाव मोनसेयाव सातदिन मोनजागोन माबा डाइनासरनि लोंग्रा कापफोरखौसो लालाबायनो नागिरदों नै नानिया सुइटारखौ लासिगोन दायो सुइटारखौ फसन जायाखै नामा दाबोलाय लोगोफोर माने सोरबाफोर गार्लफ्रेन्ड दंब्ला डाइरेक्टलि बिशाल मार्केटाव फैदो गवालपारानि बुरिया बुस्थु मोनखायो आरो सिख्लाफोराबो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला बयफ्रेन्ड दंब्ला बयफ्रेन्डबो डाइरेक्ट बेयाव लिंबोखा आरोना गवालपारा डिस्ट्रिक्टनि जोंनि बे बिशाल मार्केटाव गवालपारा मेन टाउनावनो जायो माने डिसि अफिस खाथियाव आरोना बियो दा नैयाव माने बिल खालामसिगोन आरोना लोगोफोर माने फुरा बिशालाव हाबनानै ओंखारबाय दासो आरोना मोनाहां जाबायानो सान हाबसिगोन नै बारा गोबाव गैला 4TA जाबायानो आरोना दायो दा जों थांनोसै न'आव थांसै ना मोनाहैसिगोन आरोना दासो नै गारि गाखोनो नागिरबाय दिनैनि भिडिअखौ माबायदि नांखो लोगोफोर कमेन्ट खालाम आरो लोगोसे शेयार खालाम भिडिअखौ ओमफ्राय जाहाथे दिनै थांनायानो जासिगोन दिनै मेरला खामानि थाखाय फैदों बाजैया माने लोमजादोंमोन लोमजानायनि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय बेमारखौ एसे नर्माल मोनफ्लांबाय ओमफ्राय नर्माल मोननानै गोसोखौ एसे फुर्ति मोननानै जों एसे बेरायबायबो आराम बिशालाव एसे हाबनाय जाबाय आरोना दिनै एसेनोसै होमब्ला बिदिबा लोगोफोर बाय बाय